खौसेथि बर' सुबुं आफादनि 13थि गायसननाय सान इउबिपिअनि बा खौसेथि बर' सुबुं आफादनि मिथिं बा गायसननाय सान होननानै आं थांखिनानै फैयाखै। आंखौ बाहाय खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै BKWAC नैबे थांनाय बोसोरनि रिजाल्ट मेट्रिकआव बर' बिजोंजों फरायनानै बांसिन नाम्बार मोननाय आरो बर' बिजों फरायाबाबो गुबुन बिजों फरायनानै बांसिन नाम्बार मोननाय आरो थांनाय हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव बांसिन नाम्बार मोननाय 10 गासै 30 फरायसाफोरनो जे मान बावनो हाबाफारि लादों। बेनि आङो जुनिया आलासि हिसाबै बेहाय आंखौ लेंहरनायखाय आं नुजाफैदों। बेयाव थाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आंखौ फरायसाफोरजों बेबायदि सावरायनो बा बाथ्रा बुंथिनो खाबु होनायनि थाखाय आङो BKWAC आरो इउबिपिअ बे मोननै हान्जानो आंनि गोसो गोरबोनि साबायखर आरो मानिनाय जासिबाय आरो फरायसाफोरनोबो आंनि गोजोननाय आरो मोजां मोननायखौ आं फोरमायबाय। आं बाख्नायदों जे गावबागाव नाजानायनि गेजेरजों फरायसाया फरायसानि जे रेसपन्सिबिलिटि दङ, सेन्स रेसपन्सिबिलिटि दङ, बेखौ बुजिनानै बिसोर फरायदों आरो गोबांनि गेजेराव बांसिन नाम्बार बिसोरो मोनदों। थारमाने बिस्रा गावसिनि फरायनांगौ बिथिङाव थिखोना गोनाङै दायित्वखौ बिबानखौ बुजिनानै खामानि मावदों। आं बेबायदिनो बर' हारिफोरखौ गावबागाव फरायनाय बिथिङाव जिखि आयदायाव थाया मानो गावबागाव दायित्वखौ बुजिनानै गोथारै खामानि मावनोखौ आं खावलायो आरो दाबो खावलायगोन।